Kalau saya zaman tiada orang pernah apa daki no marom nai. Ini kerja apa Pula no media no hambai. Jeng tini sini orang luka misil kai mane main karon hongkai sini buku 19 tariko alon soki zamotia bo je 19 tariko rap khlai jaka goron dorson khlai jaka omani tino jeng tini orang sikon sa andolon khlai mani tai bo Tepania je rasmela wa thangai bo bosai bekenai bike kalai phalai apro गुबुननि बसंनि बरक रक फायै जे गारि बाय बरक न फायै उक्लक तै फायै थोताय फायै जे बरक बाइक निकलायै बसायनो बुया कुनैनै बनो सकलायै तालंगै गारि व कासारि वै बनो जे गनो दर्शन कलायका अम साजांनाय कक नै अम हाय कसकरैखा साजा सामाया कक रक सुरनसिसं आसा कलायै खनाका जे असक दुख सिनि बुरै रक सिनि तिप्रा हास्तेवा जों सिनि जागावा तंगसे सिनि हावा तंगसे सिनि बुरै रक नि बागै कुनो एकटा सेफ्टी गरै सिनि आं अमनो कयना मुसंग सिनि त्रिपुरा हास्तेनि मुख्यमंत्री न जे सिनि आलन सखि जमतिया न जेसकायफानो जास्ते रिनानि अंना नांनाय ते बो बिसार माना नांनाय ते जे अररम फ्रेनाय बररंनो बो बरंनो फासि अर्डार मारिनाय जों दिनो बरंनो फासि खायखा नंनो बसखांगो नाहार मुं तामो ताइ नरक लुकरंनो ताम सागलायनाय ते गभर्नमेन्टनो ताम सानाय सिनि नाहार मुंगो मनो तंनाय बरंनो जदिनो अजे रमफ्रनाय रंनो फासि अर्डार खलाय आंखाय जों तेब कुसोको थांनाय सिनि सबा तेब सयनो जों सलि तांनाय सिनि सबा कतरम तंनाय आंखाय ते अबन बागे नां जतनो कन्या मुसंगो सिनि बुरि रंनो जतनो नां हजकनो मुसं तंनानि हिनाय आं कयो तंदि हिनाय ते अबन बागे नां जत्तो सिनि ताखुक बुकुक संरंनो आं जत्तनो न कयो जतनो जान जानि सेफ्टी खलाय तंनानि बागे बेलायखै खाकामो जतनो साइमानो हास्तेनि बररक ते हास्तेनि सरकारबो साइमानो हाइपानो जों चिनि एलाकानि इंगै जों बोखा तंमाया चिनि तिप्रासा रक बेलायखै चिनि हास्तेव जे तंमानि जों तामुखै मा तंखा हास्तेनि बररक जतनो साइमानो चिनि तिनि काइसा चिनि बुखुक बो काइजाकमानि कताल काइजाकमानि कताल थांगै आंनि जि मुक्ति खलायो अब हायके रमफ्रे जागै जे दुख नांमानि अब हास्तेनि बररक जतनो साइमानो तिनि निनरो नंयाफानो जे कुनु नुखुंनारो ngैमानो ओंखाय जोंहाबो जतनो पालखाय बासनानो नांगो तिनि आलोनि सखि जमतिया तिनि जे रमफ्रे जाकमानि अब मर्मान्तिक घटना अब हास्तेबो जों नायनायखे आंखाय चिनि अब हास्तेनि जों ओ जे कताल जे ताबुक जे सरकार तंनाय बं नामल अब हायके जों तेबो नुखा हायनि बागो आलोनि सखि जमतियानि जे जारा रमफ्रेनाय बरंनो फाचिरि नांथुं जों नुगु अब बारो हाकतनि अन्यान्य हास्तेव नुगु आन्ध्र प्रदेश जे रमफ्रे जाकमानि तैयै आरोनि बरंनो हाजि फाचिरिउ दिल्ली रमफ्रे जाकमानि आबनि तैबो फाचिरिउ सुप्रिमको फाचिरु ओ हास्तिनि सरकार तंतुतै दिनै तांगै चिनि तिप्रासारक रमफ्रे जागै जों तामंग बिचारमाया आबनो काइसे चिनि थानि जत्तो तिप्रासा ओ हास्तिनि तिप्रासा जत्तोनो जों वानसुना नां तंखा हायनि बागै अर आं जत्तो बुखु दिनै अर लुका मिसिल जारा फाइनाय बर जत्तोनो खादुजाक जों खादुमान हायनो अचिनो हास्तिनि बररकबो खादुजाक ना हनै आं खागौ हायनि बागै हास्तिनि ताबुंनि जे सरकार बिप्लव देव सरकार मुख्यमंत्री तंतुतै चिनि तिप्रासारकनो जेबाबे अत्याचार खाइ दङ स्वयं ताग रमफ्रे जाकमानि प्रमाण नङै दङ आबनि कुनु जों सठिक बिचार मायाङै दङ